नैथियावहाय मैयासो जे जोंनि बिटिआर सरकारनि गोदानै सायख'जानाय इएमफ्रा समायखिरा लादों। बे गोदानै सायख'जानाय इएमफोरनिसिम जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय आरो जोङो मिजिंथियो बिथांमोना जेरैबायदि रादाय होदोंमोन बे रादायफोरनि सायाव जोंनि बिटिआरनि रायजो राजाफोरखौहाय बिथांमोना मोजाङैनो मोजां सेवा खालामलांनो हागोन आरो बड'लेण्ड ओनसोलखौ जौगानायनि गोदान जांख्ला फारसे बिथांमोना दैखांनानै लानानै थांनो हागोन होननानै आं मिजिंथिदों। थामथियावहाय आङो बिथांमोना जे उदालगुरियाव बिटिआरनि मोनसे मिनि सेक्रेटारियेट खालामनो नागिरदों, बे मिनि सेक्रेटारियेट खालामनो नागिरनाय थांखिखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायदों आरो बिथांमोनखौ गोजोननाय बावहरदों। गोजोननाय बावहरनायजों लोगोसे जों खावलायनो लुबैदों जे मिनि सेक्रेटारियेट खालामगोन होननानै बिथांमोना फोसावदों, किन्तु बे मिनि सेक्रेटारियेटनि थाखाय जे बाजेट एल'केट खालामनांगौ बाजेटखौ बिथांमोना एल'केट खालामाखै। थाबैनो मिनि सेक्रेटारियेटनि थाखाय बाजेट आरो मावफारियाफोर हिउमेन रिसर्स बेयाव डिप्लय खालामनांगौ होननानै आं खावलायदों। नङाबा मिनि सेक्रेटारियेटखौ बानायनानै बेयाव खामानि मावग्रा मानसि जुदि रावबो थायाब्ला बे मिनि सेक्रेटारियेटआ माबोरै सोलिगोन, रायजो राजाफ्रा बेनिफ्राय मा बेनिफिट मोनगोन। बेखायनो खालि बेयो मोनसे स्ल'गानल' जानानै थायाबालायनो आरो मोनसे प्रमिसल' जायाबालानो थाबालायनो बिथांमोना जाहाथे बाजेट आरो हिउमेन रिसर्स बेखौ जाहाथे थाबैनो बिथांमोना एल'केट खालामो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। ब्रैथियाव बिथांमोना जे थाबैनो माने लेन्ड सार्भे खालामनानै थाबैनो हा पाट्टा होनायनि जे बिथांमोना थांखि लादों बेखौ जोङो बरायदों। जोंनि सरकारनि टाइमाव कर'ना भाइरास आरो लकडाउन थासेयावबो 3,50,000निबो बांसिन सुबुंफोरनो जोङो हा पाट्टा होबोनो हादों, न'खरफोरनो हा पाट्टा होनो हादों। आरो जोङो जिहेतु बिटिआर काउन्सिला गिबिसिन मोनसे काउन्सिल जाय जेसेबां हानि रेकर्ड दं बे रेकर्डखौ जोङो डिजिटाइज खालामबोनो हादों आरो दिनै बयबो बेखौ अनलाइन नायनो हायो, कम्पिउटाराव सेरबानो गासिबो ओंखारजोबो। बेखायनो बिथांमोननि थाखाय जोबोद गोरलै खामानि जागोन हा होनाया। ओंखायनो थाबैनो बे हा होनायनि खामानिखौबो बिथांमोना टाइम बाउन्ड मेनाराव जाहाथे होयो बेखौहाय खावलायहरनाय थाबाय। बाथियाव बिथांमोना जे दा जे 15 फाइनान्स आरो 6 फाइनान्सनि टेन्डार टेन्डारफोरखौ केन्सेल खालामनो नागिरदों। बे खालामनो नागिरनाया बेआइनि, बियो आनकनस्टिटिउसनेल, एगेन्स्ट द रुल्स। मानो होनोबा जोंनि बिटिआरनि जायफोर ठिकादार बिथांमोना सरकारि एडभार्टाइजमेन्टनि गेजेरजों बिथांमोना जे टेन्डार प्रसेसआव बाहागो लादों आरो बिथांमोना सालान दाननानै, नङा होमबा, ट्रेजारि सालान दाननानै बिथांमोना जे टेन्डारखौ बाहागो लादों आरो बिथांमोना दिनै टेन्डारखौ मोनदों, मोननानै बिथांमोना रायजो राजाफोरनि खामानिफोरखौ मावनानै होनो थाखाय सिगांबोदों। दिनै बिथांमोना केन्सेल खालामनानै होयोबा बै ठिकादारफ्रा हालाय हाफाय जागोन। बेनि थाखायनो बे ठिकादारफ्रा रावबो नङा, नोंथांमोननिनो जोंनिनो बिदा फंबाय। दा बिथांमोना जुदि हालाय हाफाय जानांगौबा जोंनि बिटिआरनि जौगानाया माबोरै फैगोन। ओंखायनो आं खावलायदों जाहाथे बे थांखिखौ बिथांमोना बोखांनानै लायो आरो जे टेन्डार प्रसेसफोर जालांदों बे टेन्डार प्रसेसखौ जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै बे ठिकादारफोरखौ खामानि मावनो होयो, बेनि थाखाय खावलायनाय थाबाय। जोङो 2020 मायथाइयाव जेब्लानाखि बिथांमोननिफ्राय जोङो सरकारखौ माने लादोंमोन, बे समाव गोबां बेबायदिनो बेआइनि भाबै होनाय टेन्डारफोर दङमोन, जों बेफोरखौबो केन्सेल खालामाखै। बिथांमोना 2,900 रांनि बिथांमोना लायबिलिटि खालामदों। 2,900 जेराव 2,900 कौटि 2,900 कौटिनि जे लायबिलिटि बिथांमोना गालांदोंमोन, बेवहायबो जोङो बेखौ केन्सेल खालामाखै आरो फ्राय 300 कौटिनिबो बांसिन, फ्राय 400 कौटिसो जोङो बे लायबिलिटिफोरनि बिलखौ जोङो होबोनो हादों। मानो होनोबा बैफोर मानसिफ्रा रावबो नङा, बे ठिकादारफ्राबो बिपिएफनि दिनाव मोननाय ठिकाफोरबाबो बिथांमोना जोंनिनो बिदा फंबायफोर, जोंनिनो ओनसोलनि सुबुंफोर। बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै लामा दालां स्कुल कलेज बानायनानै होदों, गावनि सिपिनि रांजों बिथांमोना बेखौ खालामनानै होदों। दा बिथांमोना जुदि बिलखौ मोनाबा माबोरै जानो। जोङो गासै 400 कौटिसो होबोबाय। दा आं खावलायनो लुबैदों जिहेतु बैफोर माने कन्ट्रेक्टखौ बिपिएफनि दिनावनो 2020 मायथाइनि सिगांनो बिथांमोना मोनदोंमोन। जेसेबां लायबिलिटि बिल मोननांगौ दङ बेखौ जाहाथे बिपिएफ सरकारा, हाग्रामा महिलारि सार दैदेननाय सरकारा जाहाथे थाबैनो बै लायबिलिटिफोरखौ होयो। मानो होनबा बै ठिकादारफ्रा सोरनावबा लन लानाय, सोरनोबा हावलाद लानानै, हा फाननानै, बेंक क्रेडिट लानानै बिथांमोना बे ठिकाफोरखौहाय दैखांनानै होदोंमोन आरो दा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे अलखदाव बिथांमोना दङ। ओंखायनो
जिहेतु BPF नि दिनावनो बै टेन्डारफोरखौ होनाय जादोंमोन बे लाइब्रेरि बिलफोरखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौबो आंहा खावलायनाय थाबाय बिथांमोना बुंदों जे दिनैहाय माबा फरेस्टनि साख्रि होनायखौ BCDC नि सेक्रेटारि साख्रि होनायखौ बिथांमोना तदन्त खालामगोन मागोन होननानै बुंदों बियो जोबोद मोनसे दुखुनांथाव बाथ्रा जे प्रपार प्रसेस फलो खालामनानै एडभार्टाइजमेन्ट होनानै इउनिभार्सिटिखौहाय रिटेन एग्जामिनेशन कन्डाक्ट खालामहोनानै आसाम पुलिसखौहाय फिजिकेल टेस्ट खालामहोनानै आरो CSB खौहाय अरेल एग्जामिनेशन बा भाइबा बस खालामहोनानै बैफोर साख्रिफोरखौहाय विथ माने मा होनो ट्रान्सपेरेन्सि एन्ड एकाउन्टेबिलिटि बैफोर साख्रिखौ होनाय जादों खुनु माने बाव इलिगेल खुनु प्रसेस बाव माने फलो खालामनाय जायाखै बै लाइमोनफोरा जे दिनै साख्रि मोनबाय जइन जाबाय बिथांमोनखौ तदन्त खालामनानै दिनै जुदि आननेसेसारि मोनसे हेरेसमेन्ट होनो नागिरोबा बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बियो आनकन्स्टिट्यूशनल इलिगेल आरो आनएक्सेप्टेबल ओंखायनो बिथांमोना माने बिथांमोना फार्स्टआव थांबाय थायाबालायनो जाखांनाय खामानियाव थांबाय थायाबालायनो गावसोर मा मावनो नागिरदों बेयो कनसेन्ट्रेट खालामनायासो बिथांमोना गोनां जोङो प्राय 900सो थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रि बिथांमोना गारबोदों जों होबोस्लाबनो हायाखै जोंना सरकारनि टेनियरा डिसेम्बरसिम दङमोन माने जोंनि बिसायख'थिया सेप्तेम्बरावनो जानानै होबाय बिसायख'थिनि कड अफ कन्डाक्टआ थाबैनो जाना होबाय जायनि थाखाय थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि साख्रिखौ जोङो होबोनो हायाखै इन्टारभिउनि रिजाल्टफोरखौ होबोनो हानाय जादों आरो टेट क्वालिफाइडफोरनि थाखाय प्राय 1100 फोरोंगिरिफोरनो होनायनि थाखाय जोङो गासिबो प्रसेसखौ कमप्लिट खालामबोजोबबाय खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौ एकदम माने इलिजिबल जायफोर प्रपार प्रसेस खालामनानै बिराद गोरों प्रफेसारफोर ससियेल एक्टिभिस्टफोरखौहाय कमिटि दानानै होनानै जाहाथे मोजां मानसिफ्रा मोनो क्वालिफाइड इलिजिबल मानसिफ्रा मोनो बे प्रसेसखौ फलो खालामजोबनानै खालि एपइन्टमेन्टल' होनांसिगौमोन बे एपइन्टमेन्टफोरखौ जाहाथे बिथांमोना थाबैनो होयो थांनायाव माने फार्स्टआव थांबाय थायाबालायनो फिउचारखौ जाहाथे बिथांमोना फोकास खालामो बेखौ आंहा खावलायनाय थाबाय आरो मोनसे डिसिजन बिथांमोना लादों जे नन CSB जायफोर साख्रि मोनदोंमोन प्राय 570 सुबुंफोरखौहाय इन्टारभिउ गैयाजासे CSB नि खुनु प्रसेस गैयाजासे एडभार्टाइजमेन्ट गैयाजासे 2020 मायथाइसिम बिथांमोना एपइन्टमेन्ट होबोदोंमोन बे एपइन्टमेन्ट मोननाय सुबुंफोरनो बिथांमोना दानारि बान्था होनो नागिरदों बा दानारि होनो नागिरदों सालारिसफोर होनो नागिरदों आराय बोसोरनि खननै होनो नागिरदों बेयो जोबोद मोनसे वेलकाम मुभ बियो मोजां मोनसे डिसिजन जादों बे सालारिखौ थाबैनो बिथांमोना जाहाथे होयो बेखौनो जों खावलायनो थाबाय जों जोबोद नाजादोंमोन बिथांमोनखौ नैबे थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेडनि जे साखरि बेयाव बिथांमोनखौ सोसननानै बिथांमोननि साखरिखौ जों रेगुलाराइज खालामनो जों नाजादोंमोन जोङो सालारिबो होनो नाजादोंमोन किन्तु बबे हेडनिफ्राय बिथांमोननि सालारिफोरखौ होगोन बेखौ जोंनि अफिसारफ्रा नागिरनानै मोनाखैमोन अफिसारफोरखौ जोबोद जोङो नारसिनदोंमोन किन्तु अफिसारफ्रा गिनानै जे खुनु प्रसिडियर गैयाजासे प्रसेस गैयाजासे होनाय साखरिनि सालारिखौ बोरै होनो होननानै अफिसारफ्रा एग्रि जायाखै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया एग्रि जायाखै सेक्रेटारि पार्सनेल डिपार्टमेन्टआ एग्रि जायाखै बेनि थाखाय जों बे दरमाफोरखौ होनो हाबाखै दा बिथांमोना जे होनो नागिरदों जों बेखौ जोबोद बरायदों आरो थाबैनो जाहाथे बे सालारिफोरखौ होयो बेनि थाखाय जोङो खावलायनाय थाबाय बिथांमोना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मैया मोनसे नंखाय बाथ्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारा बुंदों बे जाहैबाय मा प्रधानमन्त्री आवास योजना PMAY नि न' होनायाव UPPL नि मानसिफोरनो 3-4 खरि न' होदों होननानै बिथांमोना बुंदों दा बियो खुनु बेबायदि माने स्कोपआनो गैया खुनु चान्सआनो गैया मोनसे न'खराव नोङो 2-3 न' होनायनि मानो होनबा बियो जिअ टेगिं प्रसेसजोंसो माने बेखौ होनाय जायो जे खनसे मोनसे न'आ जिअ टेग जाखांबाथाय आरो बेखौ सेकेन्ड टाइम नों जिअ टेग खालामनो हाया बियो डाइरेक्ट दिल्लीयावहाय माने जे एप दङ बे एपआवहाय बियो माने एन्ट्रि जाहैयो बेनिफ्राय नों बेखौ सेकेन्ड टाइम बेखौ खालामनो हाया बे जे जायगायाव जिअ टेग जादों बेनिफ्राय नों दस्रा जायगायावबो थांनानै लुहैनो हाया गतिके आरो बे जिनिसखौ खुनु जोंनि UPPL नि पार्टी वार्कारफ्रा मावाखै बेखौ सरकारि मानसिफ्रासो मावदों बेयाव GRS फोर दङ आंगनबाड़ी वार्कार आशा बिथांमोनासो बेखौ बानायदों पशुसुखी माने ग्रामीण सखी मा दङ जे जोंनि ग्रासरुट लेभेल जे सार्भिस प्रोवाइडार दं बिथांमोनासो बेखौ खालामदों बेखौ खुनु UPPL नि वार्कारफ्रा खालामनो मोनाखै गाइडलाइन्सआनो बिदिनो भारत सरकारनि गाइडलाइनआनो बिदिनो आसाम सरकारनि गाइडलाइनआनो बेबायदिनो गतिके बेखौ रावबो सोलायनो हाया बेखौ BPF सरकाराबो सोलायनो हाया जोंबो सोलायनो हाबोआखै बिथाङा सानदोंबा जे बेखौ केन्सेल खालामनो हागोन बेखौ केन्सेल खालामनो हाया स' बेखौ जास्ट हेरेसमेन्ट होनायल' जागोन जोंनि दिनाव जोङो प्राय 3.5 लाखनिफ्रायबो बांसिन PMAY न'फोरखौ लुनानै कमप्लिट खालामनानै रायजोफोरनो जों होबोदों आरो प्राय 3 लाखसोनि बारा जोङो सार्भे खालामनानै
बै गरिब न'खरफोरनो न' होनायनि जे प्रसेस बेखौ जों खालामनानै गारबोदों। दा बिथांमोना बे न'फोरखौ जाहाथे मोजाङै लुनानै होयो बेखौसो जों खावलायदों। आरो बे न' मोनग्रा मानसिफ्रा रावबो UPPL नङा, रावबो BPF नङा, रावबो BJP नङा, बिसोर गरिब मानसिसो, गरिब न'खरसो। गरिब न'खरहा खुनु पार्टी एफिलिएशन थाया, बेयो खुनु पार्टीनि मानसि नङा। बिथांमोनखौ जौगाहोनानै लांनांगौआ बयबो सरकारनि, गासैबो सरकारनि बियो बिबान। नोंथाङा जुदि गरिब न'खरखौ UPPL होननो नागिरदोंबा बियो जोबोद दुखुनांथाव। गासैबो गरिब न'खरा जे UPPL बे बाथ्रा नोंथाङा बुंनो सानदों, बेबायदि जों नोंथांखौ बेबायदि सानाखैमोन। नोंथाङा दा खनब्रैसिम जोंनि बिटिआरनि नोंथाङा CM जाबाय। बे खनब्रै CM जालायनाय एक्सपिरियेन्सनि गेजेराव नोंथाङा जुदि बेबायदि मनोभाब लानानै सरकार सालायनो नागिरदोंबा नोंथाङा बड'लेण्डनि जेबो जौगानाय लाबोनो हानाय नङा। बेखायनो नोंथांमोना जिखिनि मोजां खामानि मावजादों जोंनि UPPL सरकारनि दिनाव बेखौ नोंथांमोना सिगांनानै ला, जेखौ नोंथांमोना साबजाथाव मोनाखै बेखौ गार। ओंखायनो नोंथांमोना बे भिन्डिक्टिभ पलिटिक्सआव जाहाथे इन्डाल्ज जाया बेखौ खावलायहरनाय थाबाय। दानिया आङो खावलायनो लुबैदों नोंथांमोना मोनबा गेरेन्टि होदोंमोन आरो आं थांनाय आंनि प्रेस कनफारेन्सआव आं बुंदोंमोन जे नोंथांमोना फार्स्ट एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंआवनो मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोना मावनानै देखाय। प्रथम गेरेन्टिया जाहैबाय बिटिआरनि साफ्रोमबो मोननो हाथावना बा मोनथावथाव न'खरफोरनो हा होनाय। नोंथांमोना दा सार्भे खालामनायनिसो बाथ्रा बुंबाय। हाया जों होबोखाबाय, हा होनायनि प्रसेसल'सो जायहा हा गैया, जायहा हा पाट्टा मोननांगौ बेखौ होनांगौल'सो नोंथांमोना। दासो सार्भे खालामबा बोरै जानो? आरो सार्भे खालामनांगौथ' दरखार गैया। लेन्ड रेकर्डआ गासिबो डिजिटाइज जाजोब्बाय। बबे पिजिआर, बबे बिजिआर, बबे खास, गासैबो बबे फरेस्ट लेन्ड गासिबो जों सार्भे खालामनानै बेखौ कम्पिउटारावहाय गासिबो सोनानै गारबोजोब्बाय। नोंथाङा सेरबानो मिथिजोबगोन कम्पिउटाराव जे बबे हाया मा। गतिके सार्भे खालामाबालाय थाब हा होनायनि प्रसेसखौ नोंथांमोना जागायनांगौ। जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय नोंथाङा 100 कौटि होनो होनदोंमोन। 100 कौटिनि नोंथाङा थाइसेबो होआखै मैया एग्जिकिउटिभ काउन्सिलाव। गतिके नोंथांमोना थाबैनो जाहाथे 100 कौटि रांखौ एल'केट खालामो। आरो नङाबा जोंनि लाइमोन गांखंनि आफादगिरि दङ, बे लाइमोन गांखंनि आफादगिरिखौ आं खावलायदों नोंथांमोना थाबैनो PTC सेक्रेटारियेटनि मोखाङाव मोनसे धरना नोंथांमोना होनांगौ 100 कौटि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय होनो थाखाय। आरो नोंथांमोना बुंदोंमोन जे आइजोफोरनि जौगानायनि थाखाय 40 कौटि नोंथांमोना होगोन होनदोंमोन। जोंहा आइजो गांखंनि मानगोनां आफादगिरि आब' प्रतिभा ब्रह्म दङ, जोंहा आइजो गांखंनि नेहाथारि पद्मिनी ब्रह्म बिथां दङ। बिथांमोनखौ आं खावलायदों, बिथांमोना 40 कौटिनि 40 फैसाबो होआखै मैया। गतिके थाबैनो जाहाथे 40 कौटिखौ नोंथांमोना आइजो जौगानायनि थाखाय होयो। बेनि थाखाय होआब्ला जोंनि आइजो गांखंखौ नांगौ बायदि एक्सन लानो थाखाय आङो खावलायदों। थामथियाव नोंथांमोना बुंदोंमोन इक'नमिकेलि वेकार सेक्सन EWS नो 50 कौटि होनो होनदोंमोन जौगानायनि थाखाय। नोंथांमोना 50 कौटिनि 50 फैसाबो होआखै मैया। नोंथांमोना बे 50 कौटिखौ जाहाथे थाबैनो होयो बेखौ आङो BPF नि दैदेनगिरि आरो हाग्रामा महिलारि सारनावहाय आं खावलायहरदों। आरो नोंथांमोना बेंगुरा सुबुंफोरनो पार्सन विथ डिसेबिलिटिस आरो गागि नोगोरारिफोरनो नोंथांमोना 10 कौटि होनो होनदोंमोन बोसोरफ्रोमबो। 10 कौटिनि नोंथांमोना 10 फैसाबो होआखै। गतिके बे मोनबा जे गेरेन्टि नोंथांमोना होदोंमोन, मोनबा गेरेन्टिनि मोनसेबो नोंथांमोना मैया रायखांदिया। गतिके नोंथांमोननि गेरेन्टिखौ नुनानै रायजो राजाफ्रा नोंथांमोननो भट होदोंमोन, नोंथांमोनखौ देरहाहोदों, नोंथांमोनखौ गोहोनि मासियाव जिरायहोदों। दा गोहोनि मासियाव जिरायखांनानै नोंथांमोना रायजो राजाफोरनो होनाय रादायखौ बावनानै थाङोब्ला जोङो UPPL आ अराय नोंथांमोनखौ गोसोखांनो थाखाय थियारि जानानै दङ। आरो जोंनि लाइमोन गांखं, जोंनि आइजो गांखं, मोनफ्रोमबो गांखं इनक्लुडिं पेरेन्ट बडि जोङो सेक्रेटारियेटनि मोखाङाव, एसेम्ब्लिनि मोखाङाव जोङो डेम'क्रेटिक मास एजिटेसन खालामनो थाखाय जोङो रेडि जानानै दङ। नोंथांमोना दासान जे जोंनि दिनाव हाग्रामा महिलारि साना एसेम्ब्लियाव सानसेबो फैयाखै। बिथाङा समायखिराबो लायाखै MCLA जानानै बिथाङा 5 बोसोर समायखिराबो लायाखै आरो 5 बोसोराव खनसेबो एसेम्ब्लियाव फैयाखै। जोंनि UPPL निफ्राय नोंथांमोना कनस्ट्राक्टिभ, पजिटिभ आरो सापर्टिभ मोनसे अपोजिसन नोंथांमोना मोनगोन। जे खामानियाव नोंथांमोनखौ जों हेफाजाब होनांगौ अराय जों हेफाजाब होलांबाय थागोन। रायजो राजानि मोजांनि खामानियाव हेफाजाब होलांबाय थागोन।